स्वागतम वंदे मातरम वंदे मातरम भारतीय जनता पार्टी जिंदाबाद बीजेपी বেশি লম্বা করে আরো সামনে আগে त्रिपुरा मथानि याकारि बीजेपी ono jenu flag rong phaimo nuk mani karono BJP flag no phaye no rong phaimi ni sisa ni problem mambo enong phaimi no sisa sama ke amne no soy bejora ya phai प्रॉब्लम तो एक्चुअली व्यक्तिगत नि प्रॉब्लम या कारण जों 2021 नि सिगाङाव बांमा राजानि कौनो खोनायो बिनि कौनो खाथैयो जों आन्दोलन खेहा हेमनि यागलो 21 सरकार गठन खेलाया एदिसि 21 सरकार गठन मनि यागलो आंखो केहा एदिसिनि गभर्नमेंट बाय किए मॉनिटरी कमिटी नि मेंबर ये संया हा इनके जों आ संया मो जागाओ मॉनिटरी कमिटी मेंबर अबसो सामखे दंसिनि बिसिओ जोंनो मुंबई महासे मॉनिटरी कमिटी मेंबर ये जोंनो संया दयो आबुं बागे जों बां मासिनि मखा दं जों फस कांखौ जे बाबे ब्रगनो प्रसार खेपुगो मथानि कौनो तिये जों बा मा ब्रग लंना आरि खेनो जों कमिटि बिफाया जिनि चाहा ब्रगनि चाहिदा वाइन संमदेन खेनि हे जों कसिमारो बांमा दं आरो फस जों आबनो मा को खेने मासिनि लामाख्रै आबुं बागे बांमा बसि दंमोन यागुगो थांनाय लोकसभायाव जेहेतु जिनि राजा बीजेपी बा एलायन्स संया जों पा नमथाराव बीजेपी बुट मारिहा इनके आं वाइन सयने आं व्यक्तिगत जेहेतु जों बीजेपी बाय थांहां हाबा त्रे जों आरो त्रे पृथक भाबे दंयाये आलादा खेवने दंयाये नुकानि जरानो काफाया आंखेबा वाहाबा नुक सिङाव काये जों फिसा तांमायने आबनो तांगे नायसिबा नयिसे बीजेपी नो जों दिनै बिसास थिये दिनै बीजेपी नि रमफायनि फ्लेग नो रमफाय रेले बांमा कग्रखौ साले साले